सिमांनि राजा नोंखौ आं गोबां जायगायाव नागिरबाय नाथाय नोंदि बेयावसो दं जोबोर मोजां जाबाय आं नोंखौ दिनै जोंनि सिमांनि रायजोआव लांगोन सोर नोंलाय सोर सिमांनि राजा नै नुवाखै नामा नों नैबेनो नैबे सिमांनि राजा बांद्राय गोबाव रायज्लायनायनि सम गैया थ'दो माबार सम गैया बबाव थांनांगौ मा सिमांनि रायजो बेलाय आं थाङा नों थांफाथारनांगोन आंजों आं थाङाबा मा खालामनो नोंलाय नों आंनि खोथाखौ गनायाना सम गैया आंहा नोंजों बिदि सावरायबाय थादो नों आंखौ बिदि खालामदों मा सिमांनि राजा आंनाव गोहो गैया सानदों नामा इयाय माथो जाथारदोंब्रा बे गथ'आलाय हायया आं हालालै बेखौ लांनो माथो बिराद डेन्जारथार माथो मा होनदों साखा नों मा जोंखौ सिनायाखै गोख्रै फै माबार आं थाङा होनदों नोंसोरबा लांना मा खालामहैगोन नों थाङा होनबा गगोन फै माबार दासो मोनदों साला आयुलै आं थाङा होनदों आयु आं थाङा होनदोंलै आयु आं थाङा आयु ए मा सिमां मोनलै बे गिलु बालु थोस फाग्लासो जागोनलै फाग्लासो जागोनलै आंबो देनजार होखादों माथो आंलाय बेबायदि पावार गोनांमोनबा थोस फाग्लासो थैगोनसो जानाय नंला दिनै देवालि फन हरनांगौ बे फाग्ला गेन्दानाव हेलौ ओइ आसोल अबाव दं जाम्बा बमा बाया बमा फैदो बमा बायना लायनोसै मा बमा दं लाबोसिजोबखागोन दिनै गाव सिग्ला जोबनांगौ मिथिबाय दा गेन्द्रा नों जाम्बा जोंफ्रा नै दंफैखायो फानग्रा जायगायावनो जाम्बालाय दन थेफाजों आंजों बा मालाबानो बा मालाय आंखौ लोगो लाहरलाया मालाय गावसोरल'बा ओइ जाम्बा फैनोबा फै थाब आर फैयाबा जों नेला बायना लांनानै गाव सिग्ला बायहैनोसै जोंहा गेन्द्राजों आंजों
फाग्लाफ्रा माला होद थाब खारलांनांसिगोन। दा नेनाय नङा बे फाग्लाफ्रा। बोरोथो बमायालाय? नुवाखै नों बेखौ? बे एथ' बुरजा बमाखौ नुवासै नामा? ओमफ्राय बमायालाय मेरलालै, फैसायासो ओमफ्राय। साखो नोंनाव फैसाया बुरजा दं नामारा? दंबा हरथ'दोरा। गाबोननो लाफिन, गाबोननो होफिनगोन आं। फैसायानो गैबावा आरो। ओमफ्राय फैसा गैयासेरा बोरै आंखौ बमा बायनो लिंबोलायखो नोङो जेन'बा? दंब्रा दं, नाथाय बुरजासो गैया फैसाया। 1000ल' दं आंनाव। नोंहालाय मा नांजाखो जेन'बा दनथेफा? आंथ' नोंनाव बियाखैना। जाम्बा दाहदखा बेनो, फाग्लाया खोथा बुंनायावल' गोदै जै फैसा मोनखांबाय अबाव होफिननांगौ ना मानांगौ जेबो मिथिलाबो बे मोनखांबाथाय। आंखौबो थगायखांबायरा बे 10 थाखानो, फाग्लासो। इसोर 10 थाखाल' फैसा लाथ'नायखौनो रायखांलायो आरोखि। रलै गाबोननो होगोन आं नोंनोबो बे 10 थाखाल' लाथ'नायखौनो बिदि बुंलायथारबाय आरो नों दनथेफा। नायगोनलै र' नोंखौबो मालाबा फैसा गैयाबा बिथोथोंल' बे आंनाव साला। 10 थाखायानोथ' बाबु, दासो मोनना बायखांनायखायसोल' जाबाय दा। नङाबा बे 10 थाखाजोंनो मा मोनजायो? बुरखालाय, साना गोरान, पक'रि, माबा नेपाल आस्थाम, माबा मा होनोमोनलाय जाम्बा। आंहा बे 10 थाखाजोंनो जुलाफि बायना जागौमोन ना। होद फाग्लाफोर सिरि थादो। माबा बमा बायनो फैनायानो नांलायबायसो थाबाय। ओमफ्राय दे फैसाखौ आं होथ'नोसै। आंनावबो फैसाया 3000ल' दं। 1000खौ नों लाथ'दो। सासेयाव 2000नि लांनोसै बमाखौ। ओमफ्राय गेन्द्रा फैसाखौ गाबोननो मोनफिननांगोन। गाबोननो होफिननो हायाबाथाय जेराव लोगो मोनो बेयावनो गस्ला लंपेन्ट सुनानैबाबो लांफिनजोबगोन बेटा। देलै दे, गाबोननो होफिनगोन आं। मा गस्ला लंपेन्ट खुना लांलायनो नागिरलायनाय। थ' बायहैनोसै होमबालाय। ओइ दखानदारि, बमा हरलाय जोंनो बमा। माबायदि बमा नांगौ नोंसोरनोलाय बाबुमोन? मानसि थैलायनाय बेरग्रा बमासो नांगौमोनलै जोंनो, एकदम गावसिख्ला बायनो। दं दा नोंनाव दखानदारि? हाब बाबुमोन, आंनावथ' बेबायदि बमाखौ मोना। ओरैनो नर्मालि बमा दं बाबुमोन। नै बिसोरखौ लांदो। बमायालाय बेरगोना बेरा जाखो? माबा बमाखौनो एक्सपायार डेट थांनाय बायदिसो नुबाय आङो। हरलाय थसे गावनायनो। हाब बाबुमोन, आंनि बमाया बिदि गैया। आं 2 नाम्बार बमा फानना गावखौनो बरनाम लाग्रा मानसि नङा आं। मिन्थिबाय दा बाबुमोन? नै थरसे गावनाय। लागाय गावसिना हो सालाखौ। ओइ साखो गेन्द्रा, नोंसोर एसे साइडआव थालाय। बोरैबा गावस्लाबनो हाया जानो हागौना। आरो दखानदाराबो एसे साइडआव था। गावनोसै आं नै। सोर गथ' नोंसोरलाय? बेबायदि लामा सामा बमा गावलाबायनाय सालाफोर गुवानसोरा र'। सालाफोर नै थांगौ आं। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो। भिडिअ'आ माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो। आरो लोगोफोर साबस्क्राइब लाइक खालामनानै गालांदो। अननानै बयबो सापर्ट होलायदो, जाहाथे जोंबो नोंथांमोननि सापर्टजों सानफ्रामबो भिडिअ लाबोबाय थानो हाथों आरो मोजां भिडिअ लाबोनो हाथों आरोखि। ओमफ्राय गेन्द्रा
जेबो बुंला बुंदोब्रा फंनैसो। आंना दहाय खारनायानो मेंगायाखै। जिखुनु दे लोगोफोर, भिडिअखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक शेयार खालामलायदो रायजोफोर, जाहाथे जोंबो नोंथांमोननि सापर्टजों थाबैनो 1K साबस्क्राइब जानो हाथों। दे नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। है टाक्स जोब्बाय रायजोफोर।